मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय गेरुवा बिया बाथौ गौथुमनि बानजायनायाव खुंफुंदों 9थि बोसोरारि जुथुमा आरो 10थि ओंखाम गोरलै जानाय फोरबो। गेरुवा बिया बाथौ गौथुमनि बानजायनायाव बुवालगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय 9थि बोसोरारि जुथुमा आरो 10थि ओंखाम गोरलै फोरबोजों लोब्बा लाखिनानै जर'खायै गेवलां मेलखौबो खुंफुंनाय जायो। जुथुमानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि मन्टु मोसाहारि, कार्बि आंलं दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि प्रमिला दैमारि, बिखेव WSCनि मावफुं सोद्रोमा मथुरा बसुमतारी आरो गुबुन माखासे गौथुमनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। सिगांनि गोदोनि महाराजा ऋषिमुनि बिथांमोननि सोमोन्दै एबा मोदायनि सोमोन्दै गुवारै बेखेवना गांफा लिरनाय गैया। ओंखायनो बिथांमोना सावरायनो नांगौ। आसार नेमखान्थि जिथु आसार खान्थि माने बेखौ बेनिफ्राय जायफोरा मोनाखै बाथौ गोथार बाथौ जाखिनि दङ फ्रायानो बेवहाय धोरोमनि माखासे माने समाजाव बे गासिबो दंजोबो जोंनि बाथौ फुजा फाथल बा गैया। माखासे दाबो सिबिनाय नेमखान्थि गैया। मोदाय दावदाय सिबिनाय हुदाया बिजिरनायनि गेजेरजों गारबोगासिनो नाथाय परम्परा आथिखाल माने गोबां सेमिनारनि गेजेरजों गोबां रिसार्चनि गेजेरजों जायब्ला मोदाय दावदायखौ जों सिबिथाङो बे मोदाय दावदायखौ बुथुमनानै सासे इसोरनि गेजेरजों जे माने इसोरखौ बुंनो हायो बा सासे इसोरखौ धोरोम आरो आसारनि गेजेरजों जोङो नांगौखिनि जिथु लामा धोरोमनि जिथु लामा जोंनि जिथु मोनदांथि बेखौ मोननो हायो होननानै बिजिरलायनानै आथिखाल जोङो एक हिसाबै लानानै जों धोरोम बिजाबखौ रनसायनानै बाथौ सिबियारि जों सर आथिखाल बाथौ धोरोमारि होनना मिथिसेयावबो बेफोरबायदि फुजा फाथल जेरैबायदि दुर्गा फुजा, लोखि फुजा, 12 दानाव 13 फुजा बाहागो लायो। बिथांमोना खावलायनो लुबैदों समस्या हिन्दु धोरोम आरो बर' बाथौ धोरोमजों जड़ित गैयाबाबो मोनसे लोब्बा गैया होननानै जों बुंनो हाया। बर'फ्राबो गावखौनो दा आथिखालावबो हिन्दु धोरोमनि मोनसे अंगो होननानै सानगासिनो दङ। दा बेनिखायनो हिन्दु धोरोमाव थानाय माखासे मोदाय दावदायफोरखौबो बा मोदायजोफोरखौबो जोंनि बाथौआनो बेखौनो सिबिखायो बा जोंनि सिबियारिफ्रा बेफोरखौनो सिबियो होननानै सिबिबोनाय हुदाया दासिमल' नङा, बे गोदोनिफ्रायनो परम्परा फैदों। जायनि जाहोनाव बर'फ्रा माने गुबुन धोरोम जेरैहाय हिन्दु धोरोमाव फुजिनाय दुर्गा फुजा, लोक्षि फुजा, गणेश फुजा, कार्तिक फुजा, सरस्वती फुजा बायदिसिनाखौबो जोंनि सिबियारिफ्रा गोदोनिफ्रायनो परम्परा फैफानाय बा जोंनि धोरोमजों लोब्बा दं बिदि सानलायनानै दासिमबो जेब्ला गुबुन धोरोमारि बा एखे हिन्दु ओनसोलाव सोलिबोनाय बै फुजाफोरखौ बर'फ्राबो माने खाथियाव बाहागो लाफानानै सिबिबोनाय दासिमबो नुबोगासिनो दं। नाथाय उननि भबिष्यतआव जोंनि सिबियारिफ्रा मोजां रोखोमनि बुजिनो मोनोब्ला बेनिफ्राय लासैनो जायखारगोन होननानै माने जों मिजिंथिनो हायो। गुबुन धोरोमनि नोंथाङा रोखायै बुंखाबाय, फोरमायखाबाय मिथियो। नाथाय बेवहाय बे बाहागो लानायनिफ्राय जानगाराव लाबोनो थाखाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा माबोरै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्रा बा दुलाराय बाथौ गौथुमा
गुबुन धोरोमाव हाबदेरनाय माखासे फुजाफोर गुबुन धोरोमाव सिबिनाय माखासे मोदाय दावराय नैबेफोरखौ जोंनि सिबियारिफ्रा जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाया दा बिनि सोलायै जोङो जि समाव दुर्गा फुजा जायो जि समाव गणेश फुजा जायो जि समाव सरस्वती फुजा जायो बे समाव जोङो फरायसुला फरायसुलिफोरखौ माने सेमिनार बा मोनसे बोसोरारि जथुम्मा बा मोनसे बे समाव मेहेरगोनां जोंनि बर'नि जा सिबिनाय नेमखान्थि आसार खान्थिनि गेजेरजोंनो जों जेरैहाय सरस्वती फुजायानो जा बा बायदिसिना फुजायानो जा बेफोरखौ जोङो बर'नि आसार खान्थिजोंनो जों सिबिनानै जोंबो गुबुन धोरोमा जेरै मोनो जोंबो मोनो होननानै जों लासैनो फोथायबोगासिनो दं जायनि जाहोनाव गोबां जिल्लायावनो गोबां माने धोरोम थानसालिफोरावनो माने सरस्वती फुजा बा गणेश फुजा बा बायदिसिना शिवरात्रि मेला बायदिसिना माने बिनि बिकल्प राहा लानानै जोङो फोरबो सेमिनार बा बायदिसिना खुंथाय खुंबोगासिनो दं मारि ल'बादि गिदिर मोनसे दा बे गोथार बाथौ थानसालिखौ लानानै गुजिनै एबा 1992निफ्रायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो रायजोआव नाङैनो फोसावबोगासिनो दङ बे दुलाराय जा गिदिर गुबुन हारिनि सुबुंफोर थानाय जेसेबां नेमखान्थि गैजोबा नामा बेवहाय रायजो राजाफोरनि बाथौ बिजाब गोनां जोंनियाव बे गोथार बाथौया बर्थमान धोरोम ओमफ्राय बेयावनो जोंनिया गासै बादि जानानै दं आरो एक्सट्रा जथुम्मा मोनसे सें कास्टमारि हिसाबै आरोबाव मोनसे माने बिजाब बरननानै लोब्बा खालामनानै आरो बेनि गेजेरजों बे जोंनि कास्टमारि ल' बिजाब जेरै बेखौ जायफ्रा फरायदों नाथाय जायफोरा फरायाखै सा साज्रां गुबुन आर्टिफिसियेल धोरोमनि बिजाबफोरखौ फरायदों बिथांमोना सानो नामा जोंनि बाथौ धोरोम कास्टमारि गोथार थानसालि जायखिजाया सिगांनि गोदोनि महाराजा ऋषिमुनि बिथांमोननि सोमोन्दै एबा मन्दिरनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै गांफा लिरनाय गैया ओंखायनो बिथांमोना साननो हागौ आसार नेमखान्थि जिथु आसार खान्थि माने बेखौ बेनिफ्राय जायफोरा मोनाखै बाथौ गोथार बाथौ जाखिनि दङ फ्रायानो बेवहाय धोरोमनि आरो माखासे माने समाजाव बे गासिबो जोंनि बलगुरि बरामारि आरो जेनपुरि बे ओनसोलनि दैदेननायाव दिनैनि हयथ' बिसोरनि नाजानायाव नैबे गेरुवा ओनसोलनि बोसोरसालिया जथुम्मा आरो ओंखाम गोदान जानाय फोरबोखौ लाबोदों आं बिनि गेजेराव मोननैसो आङो मोजां खबरखौसो होनो नागिरदों आङो गोलाव बिबुंथि होआ मरिगाव जिल्लानि मोनसे बेन्दोंआव थानाय आं बे आनसलिकआव थांनाय 2022 जोंनि आगष्ट दाननि 4 तारिखनिफ्राय आंबो थांनाय नैबे आगष्ट दाननि 2022 मायथाइनि आगष्ट 4 तारिखनिफ्राय हिसाबै बाहागो लानो आंखौ नभेम्बरनि 20 तारिखसिम बे मरिगाव आङो
नगाव जिल्लानि सिङाव थानाय गेरुवा सामगुरि गामि आनसलिकाव जानाय बिनि सिङाव थानाय बेयाव बरदल गामिखौ नोंथांमोना मिथियो बहुद गोजोननाय बरदल गामियाव आरो 76 न'खर दं बोसोरफ्रोमबो मोजाङै खोनासं बे ओंखाम गोरलै फोरबोजों लोब्बा नगाव जिल्लानि सिङाव थानाय सामगुरि बियाब जुथुमाखौ सामगुरि बियाबनि सिङाव थानाय बरदल गामिखौ नोंथांमोना खोनादों एसे हाग्रा बारि गेजेराव बियो बिथांमोनजों मोगा मोगि बेयाव गासै जोंनि बाथौ सिबियारिफोरा मिथिनो मोन्दों 76 न'खर दं जोंनि दुलाराय बाथौ गौथुमाव दा बेयाव आङो थानाय माखासे धोरोम आरो आगष्ट 4 थारिखनिफ्राय थानानै नभेम्बर 20 तारिखसिम थानानै थानाय नैबे गेरुवा बिथांमोना जि बुजियै मोजां रोखोमनि आं थांनायनि सिगां गोसारजोबाखै होननानै बा आरबिनि सिगाङाव गोबाङानो बिथांमोना एसे जाथाय जानानै दंमोन हागोन मोना मोना जादोंमोन बिथांमोनहा सिजौ बिथांमोना सोरबा सरयाव थांदोंमोन सिबिबोदों बिथांमोना सोरबा कृष्णखौ थांदोंमोन बिजाबनि गेजेरजों बिथांमोना जयखौ थांदोंमोन नाथाय जेब्ला जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सिबिखान्थि आसारखान्थि नियमखान्थिखौ जोङो बेयाव दिन्थिहैयो आर'ज फोरमायनायनि गेजेरजों खाम सिफुं जथा सेरजा फोरमायनायनि गेजेरजों जोंनि जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनाखि बाथौ थानसालिनि आसारखान्थि नियमखान्थिखौ जोङो थख' थख' जों बुजायहैदोंमोन बिथांमोननि गोसोफ्रा एसे लोरबां जाय बिथांमोना आगोल मोनैयाव बै समाव बिथांमोनजों मोगा बिटि मोगि मोनैयाव जों हारसाथिंबो जाला बर'थिंबो जाला बिथांमोना मोजां रोखोमनि हरै माबा मोनसे बर'निया जानानै हारसाथिंबो बावनाय जाजोबला बिजाब दङ बाथौथिंबो बावनाय जाजोबला बिथांमोना बाथौखौनो बुंदोंमोन जों बाथौखौनो सिबियो नाथाय माबोरैहाय सिस्टेमेटिकआ माबोरैहाय बिथांमोना बेखौ मिथिनो मोनाखैमोन साननाय दा बिथांमोना जोंनि बे आंगो जिथु धोरोम बाथौ थानसालिखौ लानानै बुजायहैनायाव जिथु आसार आर'ज फोरमायनायनि गेजेरजों खाम सिफुं नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।